खुलुमबाय दिनै 10 डिसेम्बर 2023 रबिबार मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। बर'नि फिसा चिरन्जीत सान बसुमतारी बिथाङा भारतनि सान्थ्रि हानजायाव लेफ्टिनेन्ट महरै सायख'जादों। उत्तर प्रदेश रायजोनि सुल्तानपुराव सासे आइजोखौ सासे दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै रुवाजों दानख्लाबनानै मोखाङाव सिगारजों सावनानै बुथारदों आरो बुथारखांनानै बेनि गोथै सह'खौ लामा गेजेराव गारना दोनदों। बुथारग्रा दायनिगिरिया आइजोनो जब होगोन होनना बुंनानै रां जादोंमोन, नाथाय साख्रिखौ होनो हायियाव आइजोआ रांखौ बिफिनबाय थानायनि जाहोनाव आइजोखौ फैसाखौ होनो थाखाय लेंहरनानै जिनाहारि खालामनानैसो बुथारदों। उनाव पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सुरज कुमार शंकर। भुवनेश्वर टू हावड़ा जान शताब्दी एक्सप्रेस ट्रेननि गंसे डाब्बायाव हरखाबै गिथाव बाथाव अर खामदों। उनाव अरखौ खोमोरनो हादों आरो बे जाथाया कुटाक रेलबादा साखाथियाव जादोंमोन, नाथाय बे जाथायाव रावबो जोखोम जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै। हाग्रानि मानै मैदेरा गामि ओनसोलाव आदार नागिरना फैनानै थैनांबाय। आसामनि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय इस्ट दिगारु हाग्रा ओनसोलाव हाग्रानि मानै मैदेरा मोब्लिबजों बोगथाबजानानै थैदों। तामिलनाडु रायजोनि कृष्णागिरियाव सासे जौ फेनाय सुबुङा गावनि 6 बोसोर बैसोनि जानाय फिसाज्ला गथ'खौ बुथारदों। बुथारग्रा दायनिगिरिया गावनि बिसिया थैखांनायनि उनाव गाव हारसिं गथ'खौ नायफिनबाय थानांगौ होननानै रागा जोंखांनानै बुथारदों आरो बुथारखांनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय फिसाज्लानि मुङा जाबाय कातिर सेलभान आरो बुथारग्रा दायनिगिरि बिफानि मुङा जाबाय सन्तोष। बे समाव सन्तोषखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। बिश्वनाथआव मैया फुंनि 7:30 रिंगासो समाव सासे सुबुङा आनन्द बिहारनिफ्राय डिब्रुगड़सिम थांबाय थानाय रेलगारिजों जाब्रबथाय जानानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अजित सनवाल। USA हादोरनि सासे सुबुङा जोंनि भारत हादराव नंखाय डकुमेन्ट्स लानानै आयेननि बेरेखा हाबफैनायनि जाहोनाव हमजादों आरो हमजाखांनायनि उनाव बेखौ कर्टआ 2 बोसोरनि जोबथेसालिनि साजाजों लोगोसे 20,000 रांनि जुरिमाना फोनांदों। हमजानाय सुबुंनि मुङा जाबाय एरिक डानियेल। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुबाइजार सामथाइबारि गामिनि थागिबि प्रसेनजित बसुमतारी बिथाङा थांनाय गोलाव बोसोर 20 बोसोर साख्रि मावबाय थानाय समाव आर्मियाव साख्रि मावबाय थानाय समाव हरखाब केम्प सिङाव खामानि मावबाय थानायाव मोब्लिबजों नांजानानै अबथिरायै जिउ गोमादों। आर्मि आर्टिलारियाव साख्रि मावोमोन। दिनै आंनि फिसाया टावाङाव पस्टिं जाना थांनानै कारेन्टनि खामानि मावनायावनो थैहैबाय। आंखौ आलाय सिलाय खालामलांबाय। आं रायलायनो सानावल' मोनदों, आं 2:30सिम मोनदों। जानाया 3थासोआव जादों बियो खामानियाव थांनायाव। आंखौ फन हरनानै खोन्थाहराखै खामानि मावनायखौ। खामानि मावनायखौ खोन्थायाखै बे आंनो। फिसाजोखौ स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगो भिडिअ कल हरनानै नाहरबाय। फिसाजोखौ एदावहरदोंमोन, मामि आं एबार थांलाथ' आङो जोंनो थानोसै होननानै। बेसेबा गिदिर न' लुदोंमोन, आलाय सिलाय खालामलांबाय आंखौ। सियाथ' 6 मासावनो फैदोंमोन, ओमफ्राय दा 5 मास जाहैबाय बियो। जानुवारियाव फैनो होनदोंमोन। जानुवारियाव फैनो होननानै बुंहरबाय थादोंमोन। न' लानोसै, न' गोदान हाबनोसै, नों नांगौ बायदि जिनिसखौ बायनानै दोनजा होननानै आंखौ बुंहरदोंमोन। साजायनाय बुस्थुखौनो बायदो होननानै आंखौ सानफ्रामबो बुंहरो। आंनि जिउआ आलाय सिलाय जालांजोब्बाय। साख्रि मावनायाथ' दिनै 21 बोसोर जाबाय। रिटायार फैसिगौमोन, 2005आव फैसिगौमोन। आंनि बियानै फिसा आंनिनो। आंनि मुङा जाहैबाय हरेस्वर नार्जारि। आंनिनो बिब'नि फिसाला प्रसेनजित बसुमतारी आर्मियाव साख्रि मावदोंमोन। दाख्लै बावैसो अक्ट'बर मासावसो बिसोरो दिल्ली ना बबेनिफ्रायबा ओरैजाय ट्रेन्सफार जाबोदोंमोन टावाङाव।
टाउनावबो बधय 2 मास बा 1.5 मास बेबायदि थाहैनो मोनदों। खोनानाय जाथायखौ खोनायोब्लाथ' दुखुनांथाव। बे दुखुनांथावनि गेजेरजोंनो आं थैनाय व्यक्तिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय इसोरनि खाथियाव बोर बिनानै बिनि जिउ जारिमिना गोजौ रायजोआव थानानै आलो गोजोनै मासि मोनहैदों आं बेखौनो खावलायग्रोयो। जाथाय जानाय बेलायाव दायो आदाया बुंलांबाय माखासे बेबायदि सिस्टेमै माने जाथावै बायदिमोन। अब्लाबो माबोरै जादों माबोरै जायाखै जों टटेलि बडिखौ मोनफैबासो जों मोजाङै बिथं माबाखौ नोंथांमोननिसिम मोजाङै फोरमायनो हासिगोन नामा। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।